हाबा जाखांनानैहाय ओरैनो सिम्पोल देलायनानै थानायनि लुक्स आरोना बेयो जेनेबा हाबा सिजोनथाराव देलायनाय हाबा जाखालि देलायनाय बे नङा आरो हाबा जाखांनानै अखानायै देलायनायनि लुक्स आरोना बियो जेरै हाबा जाखांनानै जे माने शपिं खालामनो थाङोना बे टाइमावहाय देलायनाय आरोना बे लुक्सआहाय सिगांनिफ्रायनो खोन्थाखाबाय आङो माने जिरायनानै हासुयोना गसंनानै हासुयोथ' बे मोनसे कुइसनखौ बहुद सोंहरबाय थायो आरोना दानि माखासे सेंग्रा गाज्लाफोर आरोना बिसोरो बिराद मिथिनो लुबैयो बिदिखौ माने सिख्लाफ्रा माबायदि हासुयो सेंग्राफ्रा माबायदि हासुयो सोंहरनाय कुइसनखौ आं दिनै माने रिप्लाइ होनो सानदों थ' आं बे कुइसन जाय सोर मा कुइसन सोंहरदों आं बिसोरखौ माने नामखौ गोसोआव गैला बाट माने आङो डाइरेक्टलि माने कुइसना आंनाव एसे गोसोआव दंखायो नालाय बेखायनो आं कुइसनखौ खोन्थानोसै भिडिअनि गेजेरजोंनो ओमफ्राय ओरैबायदि कुइसन खालामदों आरोना नामखौ मिथिला बाट थेवब्लाबो आं कुइसनखौ गोसोआव दङ कि माने आङो सिगांनिफ्रायनो खोन्थाखाबाय आङो माने जिरायनानै हासुयोना गसंनानै हासुयोथ' बे मोनसे कुइसनखौ बहुद सोंहरबाय थायो आरोना दानि माखासे सेंग्रा गाज्लाफोर आरोना बिसोरो बिराद मिथिनो लुबैयो बिदिखौ माने सिख्लाफ्रा माबायदि हासुयो सेंग्राफ्रा माबायदि हासुयो बेखौ बिराद मिथिनो लुबैयो दानि सेंग्रा गाज्लाफ्रा ओमफ्राय दा बेखायनो बिथांमोनाबो मिथिनो लुगैनानै आंखौ बहुद माने कुइसन खालामबाय थादों आरो थ' आं बिथांमोननि सायाव आं रिप्लाइ होनोसै बिथांमोननि कुइसननि एन्सारखौ आं दिनै बुंसै सिगांबो बुंखांखाबाय आङो माने जिरायनानै हासुयो होननानै आं बुंखांखाबाय आरोना माने आं जिरायनानै हासुबासो आंनि थाखाय बहुत माने कम्फर्टेबल मोनो आरो बयबो गाव गावबागाव कम्फर्टेबलखौसो बयबो मावो नङा होमब्ला बेनि थाखायनो आरो आंहाबो आं जेरै कम्फर्टेबल मोनो आं बेखौनो माबायो आरोना थ' बेनो ओमफ्राय गोबां कुइसनाथ' दंबावो ओमफ्राय मालायफोरखौ सोंगोना सोङा आं मिन्थिया मालायफोरनाव बेफोरबायदि कुइसन थांगोन ना थाङा आं मिन्थिया आरोना ओमफ्राय आंनाव माने इमान गाजा कुइसन फैयो ओमफ्राय आं गोसोआव लानानै थायो बाट मिनियोबो इन्ट्रेस्टिंबो माथो होनबावनो साननानै ससियेल मिडियाआव ओंखारग्रा मानसिथ' गोबां माने मोजां गाज्रि कमेन्ट्स फैजोबो आरोना थ' बेफोरखौ सैज्य खालामनानै थानो गोनां जायो आरो ओमफ्राय मोनसे कुइसना नैबेबाव माने आङो सानसेयाव खनबेसे खियो बेखौबो सोंबावो मिथिबाय ओरैबायदि मिनिथावना कुइसन खालामखायो कि आं सोरनिखौबाथ' सानसेयाव खनथाम खनब्रै खियो होननानै आं बहुत जानला मोनलाबो रिप्लाइ हरलाबायबाय ओमफ्राय गोबां मानसियानो सोङो नालाय बेखायनो थ' बेफोरखौ सोंनो नाङा आरोना बाट नोंथांमोनहा आंनिफ्राय बहुत मिथिनो लुबैनाय माखासे कुइसनफोर दं खोमा जेनेबा ओंखायनो गोदान सोंहरबाय थायो आरो थ' आरो गोबां मानसिफ्रा आंखौ नायनो बाग्रा मानसिफोरबो दङ थ' बैसोर नायनो बाग्राफोरनि बायदिबा आरोना आङो माने इउटुबाव भिडिअ लाबोनांला फेसबुकाव भिडिअ लाबोनांला आरोना बिसोरनि बायदिब्ला माने गावसोर नायनो बाबानो आंहा भिडिअखौ फुरा स्टप खालामनानै थानांसिगौ आरोना माने जेबो भिडिअ लाबोनो मोनला आं बिसोर नायनो बाखाबाय नालाय आंखौ थ' बेबायदि नङा जों भिडिअ बानायग्रा मानसिफ्रा सोरबा माबा मोनसे नों दा फैसै भिडिअ दा बानायसै होनबानो जोङो मानिनानै थाग्रा बेबायदि नङा मिथिबायना जों भिडिअ बानायग्रा मानसिफोरनि गोसोआ जोंनि गोसोआनो मानिखाया भिडिअ बानायाबानो थानो जेरावखि थाङा जोंना भिडिअआनो थाबाय थागोन आरोना आरो बे नङा कि सोरबा आंखौ बादा होब्लानो आं जिरायनानै थागोन बे नङा थ' आंहा इन्ट्रेस्ट दङ बे हिसाबैसो आङो फैयो आरोना थ' नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंसोर नायाबाबो जेबो नङा जाय आंखौ नायनो बायो बिसोर नायाबानो जायो नायनो नाङा आरो आं माखासे मानसिफोरखौ आं बुंनो सानो सिं मा कमेन्ट चेक खालामग्राफोरबोथ' बहुद दंखायो ओमफ्राय कमेन्ट सिङाव माने आरो बै बेलेगा कमेन्ट हरबा जेनेबा बेलेग मानसियासो उल्था अपोजिट माने रिप्लाइ हरो आरो ओरैबायदि मानसिफोर दङ मा बुंनोसो जायो आङो मानसिफोर सोरनिखौबो ब्लग लिस्टआवसो सोखानानै दोननो गोसो जायो ओरैबायदि आरो आं जानला मोनला कमेन्ट्स हरग्राफोरनिखौथ' आं डाइरेक्ट ब्लगाव सोखायो आंहा सासे सानै ब्लग लिस्टआव थाबाबो आंहा जेबो आफुथि गैया मिथिबायना आं बुंनो सानो बेखौनो माने गोबां ओरैबायदि गाज्रि कमेन्ट्स खालामो नायजाथावा जे कमेन्ट्सखौ गावसोरल' नायो गोबां मानसिफ्रा नायजोबो दाना कमेन्ट्सफोरखौ थ' बे लेखायै आं बुंनो सानो जानला मोनला कमेन्ट्स खालामनो नाङा आरोना माने मोजां भिडिअ होबाबो गाज्रि कमेन्ट्स खालामो थ' बेबायदि जानो नाङा जोंबो गोबां मानसिफोरनि भिडिअस नायो जेनेबा माब्लाबा नोंसोरबो इउटुबार जायोबा माब्लाबा नोंसोरबो ससियेल मिडियाआव ओंखारग्रा जायोबा नोंसोरबो जुदि भिडिअ होयोब्ला जोंबोथ' नोंसोरनि भिडिअखौ नायगोन ना बेखायनो
नोंथांमोनहाबो एसे सानबानो जाबाय जानला मोनला भिडिअ'आवहाय कमेन्ट खालामनो नाङा आं नोंथांमोनखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामो गोबां गिदिर गिदिर आर्टिस्टफोरनावबो नोंथांमोनहा बेबायदि कमेन्ट खालामगोन नामा बिदि कमेन्ट खालामनो नाङा माने बयजोंबो मिलायनानै थानांगौ नालाय बयनिबो भिडिअ'खौ नायनांगौ जेब्लायबो अलवेज माने गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामबाय थाबाथ' जायाना बेबायदि जानो नाङा बेबायदिबा रावबो भिडिअ'खौनो लाबोनो गोसो जानाय नङा माथो नोंसिनि बायदिब्ला